खुलुमनाय थाबाय नोंथांनि चेनेलनिसिम जों थांनाय अक्ट'बरनिफ्राय 25निफ्राय जों स्टार्ट खालामनाय जादों ओमफ्राय दायो जों लास्ट क्वार्टार फाइनाल नैबे क्वार्टार फाइनाल सिटिनि लास्ट क्वार्टार फाइनाल आच्छा देरहायोब्ला चेम्पियन आरो रानार्स आप मा मोनगोन चेम्पियन बेवहाय देरहायोब्ला जाय विनार टीम बेनो जों नोगोद 15,001 टाका आरो रानार्स आप टीमा जाबाय 10,001 टाका आरो जयनिं फिसखौ जोङो 1,001 टाका खालामनाय जादोंमोन माने बेस्ट प्लेयारनि थाखाय 1,001 टाका आच्छा नोंथांमोना मा थांखि लानानै बे फुटबल कम्पिटिसनखौ होनाय जादों जोङो थांनाय बोसोरफ्रोमनिफ्रायबो जों बेबायदिनो जों खेलाखौ सोलिबोबाय थादोंमोन आरो देग्लायबो जों नाजाथाबनानैबाबो जोङो खेलाखौ होनो नाजादों ओरैनो दा गामिनिफ्रा खेलाखौ नायनो थाखाय होबाय थानाय गोसो माने दिखांना होनायलाय जोङो खेलाखौ खुंफुंनाय जाबाय आरो लाइमोनफोरखौ माने गेलेमु बिथिङाव जौगाहोनो थाखायबो जों बेनि फारसे नायनानै जों जोलुर बादायलायनायखौ जोङो आच्छा माने अबे जायगानिफ्राय फैदों बेवहाय बेवहाय उत्तर गुवाहाटी RMFC आरो तामुलपुर कुसुबारि बेनि उनाव दोङो बिथिं बरगलि रोंनिया बिथिं GTFC आरो इसानो गोबां टीम फैनानै दा नै क्वार्टार फाइनालसिम मोनफैबाय दिनै लास्ट क्वार्टार फाइनाल रायजो राजानिफ्राय माबायदि मदद मोनो नोंथांमोना रायजो राजानिफ्राय जों गोबां मदद मोनदों आरो बेबायदि मदद मोननायजों लोगोसे जों दिनै जोलुर बादायलायनायखौ जों खुंफुंनो हादों नोंथांखौ आं गिबियावनो नोंथांनि चेनेलनि जुगिदिनो साबायखर बावग्रोबाय नैबे बृहत मोनसे बागदबा ओनसोल बेवहाय मोनसे क्लाब दङ बे जाबाय सेंग्राफोर उथिबोनाय मनरन्जन 11 फुटबल क्लाब बे मनरन्जन फुटबल क्लाबा बे बागदबा ओनसोलनि बिखेखकरि दोलफारा होननाय मोनसे सुपा दङ आरो बे सुपायाव मोनसे गेलेग्रा गेदेर फोथार दङ बेवहाय गोदो माने होयोमोनब्लाबो गेजेर समाव जोंहा रां फैसा थाखानि आंखालनि थाखाय थाद'दोंमोन नाथायबा थांनाय बोसोरनिफ्राय बे फुटबल टुर्नामेन्टखौ होफैनाय जादों बेनि गुबै थांखियानो जाबाय नैबे ओनसोलाव जेनिखि उदीयमान जाखांबोनाय सेंग्राफोरखौ जोङो खेलानि प्रति बा फुटबलनि प्रति आकृष्ट खालामनानै बुहुमाव सासे साखाफारा गेलेगिरि खालामनायनि थांखिजों बेखौ जोङो बे टुर्नामेन्टखौ होनाय जायो थांनाय बोसोरावबो जोङो बेबायदिनो नै ओनसोलजों लोगोसे गोबां ओनसोलनि जेरैबायदि उत्तर गुवाहाटीनि तामुलपुर ओनसोलनि बेनिफ्राय उदालगुरि जिल्लानिबो जों मोननो हादोंमोन क्लाब देग्लाय बोसोरावबो बेबायदिनो उदालगुरि जिल्लानिबो मोनसे टीम दङ बे जोंनि बाक्साजों लोगोसे कामरुप गुवाहाटी ओनसोलनिबो टीम दङ दा बेनिफ्राय जोङो नुनो मोन्दों थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय जोंहा जि टुर्नामेन्ट बेयो गोबां माने इमप्रुभ जानायखौ जों नुनो मोन्दों जौगानायखौ जों नुनो मोन्दों बेजों लोगोसेनो बेखौ नुनानै बे ओनसोलनि मानसिफ्रा आरो माने आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय होनांगौ होनना बुंनायलाय जोङो प्रदर्शनी बा एक्जिबिसन हिसाबै जोङो देग्लाय बोसोरसेयाव मोननै दल बा बागानपारा आरो दिमाकुसिनि आइजो बा गार्ल्स फुटबल टुर्नामेन्ट मोनसे गेजेरावनो जों होनाय जादों बेनि गुबै थांखियानो जाबाय नैबे ओनसोलाव जोंहा हिन्जावसाफोरनि बेबायदि गेलेनायखौ नुफेराखैमोन आरो हिन्जावसाफ्राबो बेबायदि जे गेलेनानै गावनि केरियारखौ दानो हायो बेखौ जों मिन्थियामोन नाथाय बेखौ नुनानै गोबां जे उत्सा जादों बेखौ जों नुनो मोन्दों दा आरो थांनाय बोसोराव बेबायदि टुर्नामेन्ट खुंफुंनायनिफ्राय जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा देग्लायो गोबां जायगायाव गेलेनो थांनायखौ जों नुनो मोन्दों आरो जों आसा खालामो बेबायदि टुर्नामेन्टनिफ्रायनो जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां उथिबोनाय सेंग्राफ्रा जे फरायनायल'जों जाया खेला गेलेनाबो जे मुलुगाव गोबां माने गावनि मुंखौ जोङो एक्सप'ज खालामनो हायो गाव जे केरियार मोनसे स्पर्ट्सआव दानो हायो बेखौ जोङो नुनो मोनो बेनि जुगिदि जों नैखौबो बुंदों जे भारतआव दायो मोनसे मिशन दङ जे अलिम्पिक मिशन होननाय मोनसे बेवहाय 8 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि गेजेराव देग्लायनिफ्राय भारत गभर्नमेन्टआ मोनसे मिशन खुलिदों बेवहाय बे जों स्पर्ट्सनिफ्रायनो जोंनि ओनसोलनिफ्रायबो हरनो हायो नामा आर्मी स्पर्ट्स इन्स्टिट्यूट होननाय बेवहाय फरायनाय थानाय जानाय लोंनाय गासैबो फ्रि अफ कस्ट मोनो बेखौ जोङो लोब्बा लानानै जोंनि ओनसोलनि गथ'फोरखौबो जोङो दायो बे मिशनखौ थांफानो थाखाय जोङो उत्साहित खालामदों आरो बेबायदिनो जोंनि
मानसिफोरखौबो बे नैबे स्पर्ट्सनि गुरिजों नैखौ जों फोरमायनो सानदों जे खेल' इन्डिया होननायाव भारतबर्षआव दायो 9 स्कुल्सफोर दङ बेयाव नर्थ इस्टआव गंसे जोङो नुनो मोन्दों खेल' इन्डिया स्कुल बेनो जाबाय शिलंआव थानाय आसाम राइफल्स पाब्लिक स्कुल बेबायदिखौबो जे माने गावनि गथ' गथायफोरखौ बेफोरबायदि फरायसालिफोराव खेलानि थाखायनो जेन हरनो हायो नामा बेबायदिखौ जोङो जेन कर्नार टु कर्नार जोङो जेन मेसेजखौ होनो हायो बे थांखिजोंनो जोङो नैबायदि टुर्नामेन्टखौ जोङो नै फिसा मोनसे ओनसोलाव जोङो होदों आसा फारिदों फैबाय थानाय समफ्राव फुटबलनि जुगिदि नि अनगायैबो गुबुन जों भलिबलाबो जायो भलिबल आरो बायदिसिना खेलाफ्राव जोङो बेबायदि टुर्नामेन्ट खालामनानै जोंनि रोंगौथिफोरखौ एक्सप्लर खालामनो हागोन नामा बेखौ थांखि लानानैनो देग्लायबो जोङो मनरन्जन 11 क्लाबा नैबे मोनसे ग्रेडेड जोलुर बादायलायनायखौ जोङो बागदबान गोजौ फरायसालिनि गेले बा प्लेग्राउन्डआव जोङो देग्लाय मोनसे होनाय जादों